सल'नाय जात कर'ना बियाना फाइसौ फाइखा विशेष करके चिनी त्रिपुरा हास्टेव गई तमनि फातारा तमनि किन्तु तब जारा फातानि फाइनेराव बर' नों थानि सल'वै चिनी त्रिपुराव चिनी हा हदा बिसिनि फाइताबो सफाइखा हानेमा आगेबो चिनी हदानि साखलाय जा ताबो हाइते इसे साखलाय मन फिउ कारण हर साल बारि मानि ताबो चिनी हास्टेव नुजाव दं शुद्ध चिनी गंथाय बारा बिसिया सारा त्रिपुरा रायजो जत बर'नि थानियाव हानिबानो नों जों आगेबो चिनी हदानि बिसिनि साखलाय जा रति चिनी हदानि मयाल मयाल पासायसनो साखलाय जा पासायसनो साइ जा रति लुकु लुकुओ जाते फातानि बर' फाइनेराव फाइला हांखे बर'नो अन्तत कम फानो 14-15 दिन बर'नो न आलगागै तंगरवै तंगरवानि बाङै साखलाय जा किन्तु साखलाय माने सत्ते फानो কোনো বড় বিশ্বাস খাইয়া যে आं कर'ना बियारा मा जाया आं कर'ना बियारा बै थैया कर'ना बियारा मोनसाया अमायरका हनायबो दङ कारण काहा बिसिं खरसा खरसा माय गर हनाय न तबे जारा ओ कमाहाय हनाय न आं कयमेनिके अमाहाय नों आरो फातानि फाइ जखन रेलो काका गाड़ी काका हाफोरनो चेक खाइ रहो चेकआप खाइ रहो ठीक किन्तु नों फाइने थाङै लामा कचारो रेलो फांथों गाड़ियाव फांथों जे रेलो नंकाओ ओ रेलो कर'ना बियारा माजा फातानि नोंहाय फाइनाय नोंनि बराव दङ बनि थेकेबो नों सलाय फाइगोन सलाय फाइयो अमाके सलाय फाइमानि कारनेनो कुनु बराव फाइला आथि बराव सलाय फन जारा गाड़ी थासाव कागै कर'ना बियारा माजा फाइनाय गाड़ी बे काइ फाइनाय बर'फोरनो ताव सल'यै दिन पर दिन विशेष के चिनी गुमिति जेला रव दिन पर दिन बारी मानि नुजा दं ताउ माहा हानि बाङैनो सरकारिबाबो जे बेबस्था नाजा दं जतनो सिउ नों थांदि बयनावबो मोथांदि हदाबो मोथांदि उमाहिके काउ हानि बाङनो नों मा सुदि ओ वासमानि खेते अनेक बराव बुल बुजाबो जिंत बुल बुजाबो जिना যারা চিনি ময়ালনি বা হদানি যারা লুকুনি শিক্ষিতরাও বড় জানি যা যা লুকুব বুঝি আর সাইখানের নাই কারণ অম কিরিমা সংসার কারণ সলনাই যা অমসাই বিয়ারা কিরিমা সংসার দङ কেঞ্চার ফু তাই পদে পর বিয়া দं কিন্তু বড় সলয়া হানি বাংনি ব কেঞ্চার কফালা বসাইছে সি কফাও তাই বিনো সলবে কিন্তু তাবুনি যে করোনা বিয়ানালে आं নিজে आंके बयनावबो सलर आरो बिसिसानो नों फातानि फाइ निनि परिबार बय नों बेग तय फेमिनि मानि या फालायला न'आव थां थुइला माहाय थेकेबो सलय दं सलमानि हानि बांनै निनि हामानि बाङै हदा हामानि बाङै नों जों ताबाव कक्तिरफोरा माध्यमे साख्लायरावो जतनो के कथार कुबैंदि दिनै बाबा गोरानि रायदाङावहा जारा केरि तंनाय बर' अबশ্যैनो गोथारनो एवं गाहांनो अबानो जत मासक जाबायदि जों खोनावो आंनिया आंनि बियाना सामाया अमाहाय रखनाय रगत कारण नों सक्ति गोनां नों फा गोनां नों ब्याम खायो दङ निनो कर'ना बियारा हाय फैला नों थैयांनाय थिक तबे जारा निनि बुसा जरायराव बा निनि बुमाबो वयस्क बर' नर सल'खौ बर' तो थैनाय हानि बाङै जों ताव हदानि साख्लायरावो जे हदानि साख्लाय जाग आर जे सरकारि भाबे जे व्यवस्था ना जाग बुनो सामंखायनि बाङै आर कोनो जागाव जदि अमाहायके फातानि फाइनाय कोनो स्कुल बा कोनो नबुक जाव दाइमा दं हा बरन कोनो असुबिदा न हांखे बनो सरकारि साख्लाय दे आर चिनि हदानबो साख्लाय दे एसेके अवश्य बर'नि सुव्यवस्था खायनि बाङै सामतांगनाय नि बाङनो जारा फातानि फाइनायराव विशेष के सरकारि जे रुल दङनि बनो कौनायगा तंनायराव चिनि हदानि जे साख्लायजा बर'नो कक तमारनो बर' होनाया जानाय तंनायराव फातानि फाइ लगे लगे तै गामि गुरि तंनायराव बर' खानिनो प्रत्येक मयालनि एबा लुकुनि चदै खानिनो अनि कैसे कयमु बर' जाते हाके तयना तै अमायके माखायनाय आर खायमा बिसियो जदि बर' कौनालि हांखे प्रशासन थानाव साहदि थाना संबरनो लांथांथों
tlang thangbai pore borok je rulo tongoni mote borok khaini omo hai hani bangai sing tabo sini hodani ngai bono tabo sing kara khema saklai jodi kebo kongna yakhe je jaga borok no soi tongani ko usok soi tongani jaga borok kongna tonglangke logero kami borok loge no প্রশাসন সাথে থানা সাথে ধরুন বড় বুমুং রই হদি বড় বড় অঞ্চল থানায় ব্যবস্থা খাইনি আর তেবো চিনি হদানি সাখাইমু যদি কেবো কংনাই আখে দং হাঁকে শুধু প্রশাসন চিনি হদা বিসিং সাখাই দি সাহরদি जों বন হদানি বাই বড় সামদাং রনাय आं अखलिफोरावबो बारायगोपला गामि गायसा अ साइमा रमनि बकंनाय दंसौ कौनाय दं हांके आं लगे लगे बरनो साइरका थाना सावदि पुलिस रो फाइरइना फैलां ते परदिनके बरक सावला अमाहायके जागा जागा खायजानाय जेदिके कौनाय दं आर सिटिति सियांनाय रावनो ताइबो करारि पद्रयदि थानाव इसके बराव ठीक थिबे सामन खायरा जानाय सरकार बा एवं प्रशासन महाय हानि बाङै चिनि कुरिमा सिंसा न केबो अबहेला ताखायदि जदि खाय थांलांके नों खरकसा गाबनि बाय नों दले दले गामि बिसियो गुरि दङ हांके जत्त गामिनिनो नों जायगा खायजानाके बिराट একটা বিভ্রান্ত সৃষ্টি दङ अमाय जातिं यानाते हानि बाङै लुकुसनो चेतादाङा नामाङा लुकुसनो बरो गम हायं दं बनो सिनिङै थाना सादि थाना सबरन रयनाय बेलायखेना हामबाय त्रिपुरी खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोना सिनी चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखा के दातिनो सब्सक्राइब खलायदि जब मोनसे सगां भिडियो नरक नुगना बगै अबन बगै ता माखने भिडियो नि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिंग सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय अबन क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाइ खलाय नुगजागानो नुकजाखा आ बेलो क्लिक खालायरे क्लिक खालायरे रेखा के जों भिडियो आपलोड खालायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन साइसेका नुगाना आबने बगै बेलाखनो हामबाय नाय दंदि।